नए वीडियोस देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। तो जेबो गैया नामा? आयै तेरे होगा आहारनि आया मार हाग्राबारि गोदान खाना होदों दाख्लै बावैसो ओरैबो गोजौआव थांनो हायो। दालां नायनो फैदों दै आङो लोगोफोर एकदम पाहार बेसेबांबा गोजौ पाहारनि गाहायजों माने दै गोग्लैलांदों आरो बे दैनि सायाव मोनसे ब्रिज दङ बे ब्रिजखौ नायनो फैदों आङो। हाजोनि गेजेराव बेसेबांबा दखान जोबनो रोङालै थाबायबाबो एन्ट्रि 40 per person माथो 40 खालाय ससेयावनो केमेरा फ्रि टिकेट काउन्टार 40 ससेयावनो 40 रां। कितना प्राइस? 40। टिकेट चेकिं गोबां मानसिफ्रानो नायनानै फैगासिनो दङ। बा थाबायनानै लेल्ला जाजोब्बाय मानसिफ्रा। दालांखौ मोनबायानो नै दंफांनि दालां जोङो मोनफैबायानो नै बेसेबांबा गिदिर दंफां आरो बेनि साजों नैया दालां बानायनानै होदों।
Pon देखिएगा इधर गोबां केमेरा शुट खालामगासिनो दङ नैया नैया मोजां नांबाय नैबे जायगायाव फैनानै बिराद निजोमथार जायगाया आङो ओरै आगोलाव थांबावनि बिथिंबो आफाङाव थांजायो Maybe the sea. Ah, papa. Jalan ko nila hor. Gaड़ी चला खाना फाइव दिते बोलेছি तो जाए एकदम गाहायाव खालामना ओंखारो जालायबाय मोननैसो फट' नैबे ब्रिजआव फैनानै ओरै दङ ब्रिजआ आरो नैबे जायगायाव वाटारफल जोंनि माबायदि दुगैनायखौ नायनाय नोंथांमोनहा फाग्लासो आरो गोजौआव थांबावनि आङो नै इथिंजाय फट' खेबलाय सोदों मेंग्लिजोब्बाय रुट ब्रिजआव दा बावैसो थांनानै फैबाय एकदम दंफांनि रोदाजोंनो दालां बानायनानै दोनदों आरो बेखौनो नायनो गोबां मानसिफ्रा फैयो जोंबो नायबाय एकदम पार पार्सन 40 थाखा दा बावैसो नायनानै फैबाय राजिब मोना थांबायानो आगोलाव आंबो थांबाय थानोसै नैबे औवानि जिरायग्रायाव दसे जिरायदों बाय बाय लोगोफोर